दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै 152थि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जे जोनोम सान लोगोसे मुलुगनां अहिंसा सानखौ जोङो बे क'क्राझार जिल्लानिनो सिङाव थानाय पाटगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों। बेवहाय जोङो हाबाफारि लाखिदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे माहारिनि जेनाखि फिरफिला भारतनि फिरफिला बेखौ जोङो बिरहोनाय बेबायदि हाबाफारि लादों आरो जोङो हाबाफारि लादों जे जोङो जेब्लायबो गोजोनखौ लुबैयो, जोङो सान्थिखौ जोङो लुबैयो, जेब्लायबो अनलायनायखौ लुबैयो। बेनि थाखायनो जोंनो सिलाय नाङा, जोंनो बारुद नाङा, जोंनो हिंसा नाङा। बेनि थाखाय जोङो दिनै सिलाय सावनाय हाबाफारि जोङो बेखौ लाखिदों आरो लोगोसे बेवहाय गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय, बेलुन बिरहोनाय, लोगोसे बेवहाय जोङो हिंसानि बिरुदैयै जोङो दिनै बेवहाय सिगनेचार केम्पेइन बेबायदि मोनसे हाबाफारि लादों आरो जोङो बेवहाय गोजोननि थाखाय जोङो हानजा सुरनाय जोङो बेबायदि हाबाफारि लादों। लोगोसे बेवहाय जोङो गेवलां मेल जोङो गिदिरथार बेबायदि मोनसे रायजो राजानि बाहागो लानायजों खुंफुंनो थाखाय बाहागो लादों, जेराव क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। खोब गोजोनथाव खौरां बे हाबाफारियाव जोङो मोननो हादों जे गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै प्रफेसर रमेश चन्द्र बरदुवा जि बिथाङा सासे भारतनिनो गान्धी बादि जे बिथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्म सालजार हिउमेनिटी एवार्ड बान्थाखौहाय मोननो हादोंमोन आरो बिथाङा भारतनिनो सासे गागि सानसुमै गागि लिरगिरि बिथांखौ जोङो दिनै गाहाय आलासि हिसाबै जोङो मोननो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे महात्मा गान्धीनि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो हारि हिसाबै जोङो गनायो, हारि हिसाबै जोङो सिबियो, हारि हिसाबै जोङो मानियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जायखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुङो, बिथांनि लिभ एन्ड लेट लिभ बेखौबो जोङो सिगाङाव दोननानै आरो महात्मा गान्धीनि माहारियारि बिफा बिथांनि जेनाखि अहिंसानि मोनसे सान्थौ बेखौ सिगाङाव दोननानै नैबे ओनसोलखौ जौगानाय, बर' हारिखौहाय दानाय, नैबे ओनसोलनि सान्थिनि थाखाय खामानि मावनाय बिनि माखासे खौरां आरो बिनि माखासे मेसेजखौ जोङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै मुलुगाव बा जोङो हादराव बा जोंनि रायजो राजाफोरनो जोङो होनो सिगांदों जे जोङो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो सुबुङा जौगानांगौनि थाखाय आरो साफ्रोमबो सुबुंनि मोनसे गोजोननि थाखाय खामानि मावनाया बयनिबो बिबान। बेखायनो जोङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे समायखिरा लानायनि गेजेरजों ओनसोलनि जौगानाय, ओनसोलनि दावगानाय आरो सुबुंथिनि खामानि मावनायनि थाखाय जोङो दिनै मोनसे समायखिरा लानो थाखाय जोङो थांबाय थादों। दा बेखायनो रायजो राजानिसिमबो बे हाबाफारिसिम बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायदों आरो जि बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो फैदों बिथांमोननो आङो रोजा रोजा साबायखरखौ आङो बावदों।